খোয়াই 26 আশ্রম বাড়িনি বিশি খবজাক মুতিলং কামিনি কিশোর দেববর্মানি বিহিক শান্তি রানী দেববর্মা উমর বিশি ব্রিচি খরকনি বুমা বুসানি নগ কেশে কেরেং ওঙै ওয়ালা শুক্লাই ওংমাবাই তিনি ফুঙাव বিথি চাও হিनै খোয়াই সাখাম নগ তেলাङै थांलाखिया हिनै कक्तमा साकनाय मानि उलो बुकुक शान्ति रानी देबबर्मानो थैगा हिनै साकलाखिया बुकुक शान्ति रानी देबबर्मानि बुता तेबि बिसंनि फाइसिं तै बुकुक शान्ति रानी देबबर्मानो बिथि चारि उसि बुथारो हिनै ककसिल जाखा बाखनाजों आंनि मोनाय आं सानानै हिंगाय बर पाल बसाय बर बुथारखाना बुय तारपरे बन बिथि साव हिनै बर गुंगाव बुकुक बिथि लय दिखाना तांगै हिंगाय मिया हाजो वालाय এখন थांमासे न खंसा पार्टी सनसिमिसे आलादा न खंसा वन बुकराजो थुओ बुकरां रसु थुओ हा बर कब न कताला थुइखा आंगाबो मानिखा हा हिंगाय आबन परेखाय बिथि साना रंग आं मुसुक उंखा नुगो केबो नि लालखाय थुइमान नुगियाखौ आयुं मुयुक उनाय आनु बानसिरि दिफान हिननाय बा आं बिथि साखायनो बन सानाय बिले ओमफ्राय आते सायावै बर न खुंसा थुइ दंगै बुकराजो बुरिजो गया जुमान दंखौ बुकरां रग जुमान बुरिनो हाजाक बर नुगिया दा बिन बासि तामु बर पाल बसावै बुखा बुथारका बिथि लय दिखा आनि कखाय आबनो सेकां बर बातिनो बालिंग खायसर जागो देख खायसर जागो जों आतिनो बालिं पाइ हरो देख ग्रि हरो पायै साफाय नगो फायै आं सामानि खायसर जागा हिनि गरै दाखलाय बायको माइ राफ्रुबो आतिनो फन बु आइजो सं बरबो ओइ गुंग पियानि बिहिरा नङ आरो असाइदे तंख हिसुं फन तामने असाइ ताहनाल बाइसि गनि सुं मासे साफन नङ पिया बाइ उंग खाय मनि खाय थेबाय तनि नानता आइ तामने बागले सं बिहि गुसाइबा थेबाय तन नांबा हिने साकाफन बो गाफ्रु साफन नर कागे खाय तनि नाने याखाय उ फनानि बिहिरो हाय खारफानि नों सामनि बिहिनि मुं ससाइ साफन नाफ्रुबा बतबो साकाफन बाइसि गन नङाबो तामको वालायना को बाति साला नै एके असे मसे बर पाल रतन सातगो बना जों खाया जों थांगा काय बकिया दिया साइखनारे तब अ रंनो साया आगे रगो बिथि आबो हायके जसारि साया वाइ साबान बिथि रक सामानक साया ब आं सकां बर वालाय बर बुय बखर फातिफोर आं साहारो आनो सायाफोर आलो साइखनारिफोर आं सागा नों आसो कस्त हाय ता तं सिदि नगो फाय तं हायदि आं बथान तं हायदि आं बना साव फाया ताकुनो खिरि बुकुनो खिरि मा बा खिरि बेसे मासानसे आसा खाय थांगा बुसु सिमते इनकम काय म खायसुनिया kan maya बुग्रा जों मुंदे मारिनाय ब आसो सातो पित खायो नाय तंगु आनि पगासो ताकत नि बमं काम खासा आं बमं किसु दबनि नेन बमं किसु दबनि द तामं खाने बिहि तांगै थिना ना उखुरु थिगा इको तिनी आइचुको रगो चाखना बिथि मिया किजा जगा सिनि नगो तो बनगले पमान थियै या तुइटेंगि वा हारि जा खुमारि मानि गेमो ब आगल कुरै हारि ए लेपाना खायसु गया नो खायरि लाइ नुं आं साका नुङाबोनो बात खायै रितिनिता नन लेपाया जात नां तांखाबले न लाइ नक आन नक कताल तांमानि आधा किलोमिटार रंगान आन नक कजामबाय इंगाय हाय नै आं आ जागाव बनो साका बन साइबो आन साका हैनो आकल बियाकर नुं न ब दिन जुता बाय आनो बुखामिया आसुक दिन ब मुसुब्र हिया हिगा आनो के द जाय हक हिंजि तो बजलि मन खिबि बोलो खाय जेसपानो आमथा तो नां दुकानो पेरै तंका गाय तिनि फुङो थैयो गाय इंगाय आं तिनि फुङो आइद्रब खाय आन बुसाबाय नक कतालो आं थुका बर आन बुसाजुबाय नक देवाल नगत थुका देवाल नगो खाय इंगते बावैसे फैजिके मनाय जों थु जानजानि नक आलादा आरो खाय मा सं तंगो मनाय सं हिजांनि तंगो मा तंगो गाय बर थमा नगो खाय इगो देवाल नक आन बुसाजुक नय बसनि बुसाजुबायबो थुलाय तं हाता गाय तीन फुंगाय बसर पयलानि बाहनिया गनै बले कोन बुग्र हामजा गनै आं कलपुर थांगा नगो थाङैनो मुखां सैयाखै गाय तिनि फुंगो गाय आं कलपुरो आं हासुक लाइद्रबो थाङा गाय न आनो नगो फुंखायका आनि बुखायं जं आनि बाहाना जं फ्रिखौ बायदों फायगारि दागो तेजे फायजाव का फाया कनै इको मम अवस्था नुखा एक नगो से हाबैया yang लाइट बिथि साइ थेप्रो के बखै जा आनि मनाय सं तीन फुंगो बहुत गानि नगो थाङा बो मानेरो हुया kan मानेरो माइतु बखना नाइफ्रो गंगाय न ए थुइ बहु को बायदों फा दागो तो फायगारि हिसाब आइ ताम कांगा बो बिथि जाखना नाइगारि के आं आपन लगे लगे बिया थाखैया आन मनाय सं साका खाय नाइगारि गारि फुं फायगारि ने गारि फुं थायै लगे लगे बर दस्तु दी हिंगा गाय yang
তুই ফেকা যাবা বিথি রেসা সন্দেহকে তো বিধি ন যাক না কোনো অ্যাসিড ডক্টর নক করে পাই যাত্রা